आयंनि गस्लाखौनो गानलायबाय आरोना आयं गानि गोदान दंमोन गांसे गांनै ओमफ्राय आं बेखौ गानबाय आरोना खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो नुदोंबा अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय आरो जों दा मोनफैनानै नै आयंनि न'आव दं आरोना लामि दारायाव ओमफ्राय अखाथ' हादों ओमफ्राय नै आरो माने जों मैया बेलासियाव फैबाय ना होमबा मोनाबाय नोंथांमोना सिगांनि ब्लगाव नुखादों आरोना जोङो बेलासियाव फैनानै बेयाव थाबाय आरोना आयंमोनना बेयो फार्स्ट बोराइसिन न' आरो आयं गेदेरसिननि न' बियो बिदि आरो लोगोफोर लामिदारानि आरो बिबार गायसुलिया बिबार गायदों सिथ्लाया जाग्लोबजोबनोसै आरोना बियो बिदिनो खालामनोनो नागिरदों अखा हानायखायनो थिखोनानै दोनफैजोब्बाय आरो आसोला नै बेफोरबो माबाजोब्बाय बागुनबिलिया असुकाबो जि बारखायोना स्नेक प्लान्ट खिथुउनथिंनि खामसालिथिं इदि आरोना अखा हानायखाय इदि नुदों आरो गिसि गिसि बुरजा बारायथारबाय बियो नालाय सायहायावनो दोननाय नै बेबो आं लाबोनानै होफैनायमोन आरोना आंनाव बारायासैनो इयो आं माने जोलै थाथों होननानै ओमफ्राय आंनि बुस्थुआ नै आरोना आं बेखौ बानायनानै दोननो थिनदों गोदो गोदायनि जबाया ओरै गिदिर गिदिरा बिदि आरो बे सोलाबा गावबो जानला मोनला गायनानै दोनो बायद' मास्टार मावो आरो ओरैनो प्राइभेटाव हाबो वाव फाख्रा सिख्रा औ लिंहरदों औ राजा बोरैबा मोजां नुखायोलै थैगोनसो बिलाइनि माबाखौ बिबार बारिफोरनि महरानो आलादा जाखायो ओमफ्राय पिलुकु पिलुकु वाव बाय अखा हादों लोगोफोर ओरैनो एसे लेब लेबनो आं फैनानै ओमफ्राय नैबो बारायथारबाय नै मालाय बेना देनां लांनांगौ ओमफ्राय बेबो खामबाय सान्दुंआव दोनोमोन खोमा आरो नै मेदामा थांसै जेराव बेरायनो मोननाय नंला माथो आंहा गामि बेरायनो मोननाय नंला आइया ओंखारथ' लांग्रो ओंखारलांग्रो स्टिप जागोन बिजामादै बिखुनजो साहा लोंदों आयं आरो जोंनि आयं बुरैसिन ओइ गथ'फ्राबो आयं बोरायनि आयं बुरै आरो देलायबा एसे साफा नुगौमोन ना आयं अखायानो नै जोंनि गामि दे बेफोर गासिबो आयं आदैमोननि गोजा आरोना लिसु बागानिया बाजै
इयाव थांनानै माबादो मैया मोनासि ओइ थ' मामि लामायाव नायनांगौ नैबे आंनि बागान आरोना लोगोफोर आङो बेयाव बिगानै होदों आरो बिगानैना 2.5 बिगा ओमफ्राय जे नै गय बागान खालामबाय आरोना लोगोफोर माबायदि जादों आदाखौ नायनो हरबाय थायो आदायानो गायो आरोना फैदो मा बैलाय मुलि होनायसो मुलि होनायाव थाया लेवार गैया फै मा लेवार माबाबा हाग्रानि मुलि होबा थाया बिसोरखौ बेखौ माबानाय खोनाबानो हाननानै बाहायबानो जाबाय दिनैसो हाबफैफेरदों आरो आं उन्दैनिफ्राय हाबफैफेरनायानो जाया बारियाथ' बिराद गुवार लोगोफोर आबौआ बिराद माबामोन होनदो नोंथांमोना मिथिखायो आरोना जोंनि आबौखौ मिथिखागोन सोरमोन खोन्थाबा आरोना लोगोफोर बेखौ आगोलनो गायनायमोन आरोना ए गाम्बारिया मा सोरनि ओइ गाम्बारिया ओमफ्राय इथिं माथो मोजां जादोंलाय ना बिथिं माथो थिगानो जादों बिथिं साया जानायखाय मोजां जादों ना मायो बिथिंनिया बे नै औवा माबायाल' माबाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बैथिं आदानि जाहैबाय बै आयं बोराय मोननि न'आ जाहैबाय आरोना नैबेनो ओमफ्राय बिसिनि खिथुआनो इदि जाबाय आरो ओमफ्राय ओरैजाय सेस 7 जननि बेसेबां 6 बिगा 7 बिगा आरोना बेफोरो रानजोब्बाय दा नङा होमबा आयंमोना ओइफोरथिं माखासे थाबाय बिदिनो आरो बयनाबो नङा होमबा ओइ आदा आरो ओरैनो देखायजोब्बाय लोगोफोर बिथिंना एसे साबसिन जादों बिथिंना एबार थांनाय बोसोरावबो बिदिनो थैख्ल' थाइख्ल' जादोंमोन नालाय लेवार बाजानो गियो मुलि होनाय ना माबायाखै आरोना ओइबो आयं सासेनि नङा आरो 7 जन नालाय गैया होननानै दा बाबा गाबख्रावलाबायनोसै ओरैनोबा बिराद गियो नों बेयावनो था मामि बेयावनो बाया दे बेबायदि हाग्रायाव थाया थानायालाय बोसोर बैसेजों थायगोन इलाय बागाननि फैसा दांनायनो लुबैथारबाय ना मायो ना नोंमारगौ खमसे खम 10 बोसोरजोंसो थायगोन खोमाहाय खै बोसोर नांबावगोन 4 बोसोरजों थायथारा इयो ओमफ्राय इयो मा फख्रि इयो माथो फख्रि दंबावो इयो माला जावनाय आच्छा इयावनो खान्थाल माबा दुमब्रु दंमोनलै ना खान्थाल फिसाया बे नैबे बरिया अबेथिं सावदोंमोन गोदो मानसि साबैसे सावखोलै बे बारियाव हा अहाय अबेथिं सावनाय बिनि बिहावखौलाय हा बे बाखाथियाव सावदों एहे 6 फुटनि बारा देनां गेजेराव खेबसे गायबावनोसै ना ओइथिंनिबा बरिया जाबायना हा बैथिंनिबा बरिया गायजाबाय आरो ना बैदि माबाबाथाय गायो ओरै थमब्लेन होबानो जासैमोन आरोखि आं बैखौ होलायबावासो जाहैदों बै ससेखौ बिदोंमोन आं ओरै राजामोननि खिथुखौ होलायबावासैनो मा खालामगोनलाय दा दुगा माराथार बे एखे बैसोनिनो जाबायब्रा गया बेखौनो सानसे थानानै फोसाबनो हायामोन नोङो बेखौनो मावदो नोङो थ'दो आनैजों थ'दो इयाव ओइ राजामोननाव नोंसिनाव नै आमाइमोननाव ओइयो ए दाख्लै नों नैखौनो गायनानै हैदों सासेनो होमबाबो बेनो ना आग्लाय नों गायनानै होनाया नङा
नै फिसा लाइनसे आइखोन्थ' बे दख्ला दख्लाया माबोरै जाखो बै बायदिबालाय मोजां जाथारबायमोन आरोना फांसे फांनै थानाया दिंला दिंला ना थालिर गायनानै होदो बेयाव नामा गय सिरिदों खोमा नागिरदों बै लामायाव आयं दंमोन आरोना आयंआ हाग्राबारियाव सान्दुं गोसायाव मा नागिरदों मा खालामदों होननानै बुंहरदोंमोन आरोना बिजामादैखौ ओमफ्राय आं गय हासिब जागौमोन माथो आदा मानो हानानै लाङाखै नोङो खोन्थाहरदोंमोन आरो आयंनो बरियामोन नै थुरिनि हासिब आं हानो रोंगौलै ओं हादो ओमफ्राय बे उथुमायनि गोजौआव हानांगौब्रा आदा आयु माबानानै नै हायब्रा जाबाय आंहा गय बागान नायनानै आयु हाबनानै दंबावोसो हायब्रा खेबसेनो सारजोब्बायबा नोङो एसे सारनांगौमोन सय थिंखि बाब ओमफ्राय मा मुलि हाग्रा नङामोन ना नै